खुलुमबाय बे समाव मोनसे गोनां रादाब जम्मुनि जोबथेसालियाव उदखारिफोरा गाग्लोबनो हागौ मानोना गोबां गिदिर उदखारिफोरखौ हमनानै जम्मुनि जोबथेसालियाव दोननाय जादों सुलुंनि बायदिब्ला इन्टेलिजेन्स रिपर्टफोरा फोरमायोदि जम्मुनि श्रीनगर सेन्ट्रेल जोबथेसालि आरो कटबालबाल जोबथेसालिफोराव उदखारिफोरा गाग्लोबनो हागौ गोबां गोजौ थाखोनि उदखारिफोर आरो अभारग्राउन्ड वार्कारफोरा बे जोबथेसालिफोराव जोबजानानै दं इन्टेलिजेन्स इनपुट मोननायनि उनाव रौनियाफोरा बेफोर गासैबो जोबथेसालिफोराव रैखाथि होनायखौ बांहोदों इनपुट मोननायनि उनाव CISF नि DGआ श्रीनगराव गोजौ थाखोनि रैखाथि ग्रिडनि मावख'गिरिफोरजों लोगो हमनानै सावरायलायदोंमोन बिथांमोनहा सावरायलायनायनि उनाव जोबथेसालिफोराव रैखाथिखौ बांहोदों रायखांनो गोनांदि CISFआ अक्ट'बर 2023 मायथाइयाव CRPF निफ्राय जम्मु काश्मीरनि जोबथेसालिनि रैखाथिनि बिबानखौ लादोंमोन बावैसो सानफोराव NIA पहलगामाव उदखारि गाग्लोबनायाव लोब्बा थानायनि थाखाय जम्मु जोबथेसालियाव जोबजानानै दोनजानाय सानै अभारग्राउन्ड वार्कार निसार आरो मुक्तानाव सोंथि सोंदोंमोन सानैबो एप्रिल 2023 मायथाइनिफ्राय जम्मु जोबथेसालियाव जोबजानानै दं बिसोर सानैखौ 1 जानुवारि 2023 मायथाइयाव राजौरी जिल्लायाव जानाय मोनसे उदखारि गाग्लोबनायनि सोमोन्दोआव खानाय जादोंमोन जेराव सानै गथ'फोरजों लोगोसे 7 नोगोरारिफोरनि जिउ गोमादोंमोन फेडारेल एन्टी टेररिज्म इनभेस्टिगेशन एजेन्सिया 27 एप्रिलाव जम्मुआव मोनसे केस रेजिस्टार खालामनायनि उनाव पहलगाम गाग्लोबनायनि नायबिजिरनायखौ नेमखान्थि बायदियै आखायाव लादोंमोन बै समनिफ्रायनो NIA नि दोलोफोरा महाराष्ट्र उड़िसा आरो सोनाब बेंगलजों लोगोसे गोबां रायजोफोराव बोलि जानांनाय नखरनिफ्राय बिबुंथिखौ रेबगान्थि खालामगासिनो दं नायबिजिरग्रा मावख'गिरिफोरा फोथायोदि मुक्तान आरो निसारहा पहलगाम गाग्लोबनायनि सानखांथिनि सोमोन्दै सिगांनिफ्रायनो मिथिखायोमोन क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ डिप्ल'मा BTech MTech बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE CSE ECE FPT CAI आरो AMT BTech प्रग्रामाव दङ CE CSE ECE FET आरो IE MTech प्रग्रामाव दङ WRH CSE FET आरो GET बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE CSE ECE FET IE ME फिजिक्स मैथमेटिक्स केमिस्ट्रि आरो HSS बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन डिप्ल'मा BTech आरो MTech नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query 2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन